नोंनि जान्दि, नोंनि माबा, नोंनि माबा माबि, बेखौ नायना मोजां मोनो। फाग्ला, सोरबो गाज्रि मोनदों बेफोरबायदि रिल्सफोरखौ बानायनाया। फाग्ला, सोरबा उलसिया उलसिया हिनजाव आरो सोरबा सिख्लाफ्रा बेसे मोजां मोजां देलायो, आंहा नायनोसो मोजां मोनो। सोरबा सोरबा बेखौनो लिरलाबायदों, आं सुखुथारलालै बे मेथाइफोरखौ माने खोनासंनोनो जाहा खस्थ' मोजां मोनदों नायनानै। थोद, बिदिखौ होनलाबायो मालायखौ। डलार लकरा का मतलब हे बाबुमोन ना मा होनो, बानाय बानाय आइजो माहारिफोर एकदमबारे लागाव, एकदम होखावनांगौ। माने डलार जानाय खोथा दंना ना मा होनो, सोरनि बिमा बिफानि जादों, लागावना हो। नोंनि जान्जि, नोंनि माबा माबि, बाब खस्थ' मोजां नुयो आंहा मोसानायफोरखौ। बाब नायजा मस्त एकदम। उलसिया उलसिया सिख्ला आरो हिनजावफ्रा ओरैबायदि जोंथिं दं, माने फुङाव सिखारामोन। दा बेफोरबायदि मेथाइ ओंखारनायनिफ्राय एकदम फुङाव सिखारना, दुगैना लोबना, ड्रेस गानना लागावखायो आसोलफ्रा। नोंनि जान्दि माबा माबिफोरखौ ट्रेन्डिंथार मेथाइआ, लागावनांगौ, जानांगौसो डलारखौ ना मा होनो। हिंसा हिंसि जालायनाङा बाबुमोन, लागावनो हो। आंहा खस्थ' मोजां नुयो, नोंसोर मोजां मोना नुवा कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामना खोन्थाहर। आंहाथ' नोगोद बिन्दास बरिया नुखायो मोसानायफोरखौ।